बाहर के विदेशी लोग देश में आ जाएं और वो नकली और फर्जी डॉक्यूमेंट्स बनवा लें, उन डॉक्यूमेंट्स के आधार पर वो यहाँ के मूल नागरिक बन जाए, तो एक तो मूल नागरिकों का हक छीने, अधिकार छीने, उनको मिलने वाली सुविधाएं छीने, और बाद में जब कभी कोई घटना दुर्घटना घटित हो तो उस दुर्घटना में भारत के खिलाफ खड़े हो जाएं। इसलिए मैं समझता हूं भारत के गृह मंत्री जी ने, आदरणीय अमित शाह जी ने जो निर्देश दिए हैं कि लोग अपने अपने दस्तावेज दिखाएं, और दस्तावेज नहीं दिखाएं तो उनको भारत छोड़ना पड़े। खुलुमबाय के तावते बुसनो तिनि आं हाय नरंनि दीपक एंटरटेनमेंट यूट्यूब चैनल तावते बुसम नि हाय फाइजापिगवा तावते बुसम त्रिपुरानि कक थाइ रंग तुमुइ त्रिपुरा ओसिनि प्रसारक श्रिं के बो मुंगसा कक सनाय करिका सोशल मीडिया रगो जे लीडर्स नेता हनै कम सुगजागै तंनाय रक तामनि बागै बहुत मुठुबजागै थांबाय का तामनि बागै श्रिं मुख्यमंत्री जे इलीगल इमिग्रेंट्स नि बागै 2014 नि लास्ट निसिमि नाइजाक सिनाई आ बिसंग जरिन के बोतम हकाय रुतुगै तिखलाय जंनाय हिनि जे सामानि ककनो फिरुगै माननाय ताबो पॉइंटो सिनि प्रसार लीडर्स रक काइसापानो सोशल मीडिया नुकजागै फिरुगमानि नुग्याखौ ताम काइसिनि प्रसार बुनायो त्रिपुरानि इलीगल बांलादेश रोनो रहनानि मुसुमजागिया ओ इलीगल बायनो चालाय नुलायै काइजागै बरजागै पहाड़ी बांगाली बाई बाई नि टंगनानि मुसुमजागो अरनो हामकाय सराय सराय मानि नुखा किंतु ताव पॉइंट ना सीपीएम पार्टी ना कांग्रेस पार्टी ना आईपीएफटी ना निनि तिप्रामथा ना आईपीएफटी टी देहिन जेसानि खुक्ति फानो नुग्याको जे मुख्यमंत्री जे इलीगल इमिग्रेंट्स रनो 2014 नि सिमि जेवलो फाइनाय रनो से नाइनाय रुतुमनाय हिनै अ कगनो केबो फिरक माननाय करै तामकाय जतन एकमत उंना आनि जे कगनि मते अब लुकरो बुसुमि तंगुबा तिनि नं थानि अ टपिक नो मातो खातावते बुकसं एडिसिन त्रिपुराव सुदुनु काइसानु समस्या तामंकाय इलीगल इमिग्रेंट्स ते किच्चिया अरन होइतेनु निनि रेप केस फायो मर्डर केस फायो अरन होइतेनु सातो पिटक फायो लामा लगो गाड़ी रग एक्सीडेंट खाइदिवो जेसापानो बाजार हाते रग बुलाय टक लायंगो वायलेंस उंगो जेमन बिश्वजित डेभलपमेंट फ्लाब जांमान हाय जेकुनु मेला अ सारगो रेप खाइजागो अबा हाय प्रेंकारि आं सं हायरक गोबांमा बुथार जांमानि नरक गोबांमा आगिनि गोसाम गोसाम न रुतुगै फेगाय न सिनाय अंकाय सुम अ इसुनो तामनि बागै हेलेंसा हालका कायना अब आं बुजिमाया तावते बुकसं तिनि अबनि बागैनो बेलेकेन गुरुत्वपूर्ण कक तावते बुकसं रग बिदनि पुइलानसिम पाइथाक जरा नायदि हामकाय बुझि माननाय तै नरक आसक्ताय सपोर्ट खाय हामजागै टंमानि अबनि बागै पाइपले हामबाय तै सेल्युट रिवु नरक जतननो लगिरि टंमानि बागै तै चिनि फातर हास्टेव जॉब खाय टंगिनाय गोबांमा जागा स्टेट कट कट सिटी रगो दुबई रगो अमेरिका रगो मिजोराम हाय निनि महाराष्ट्र काश्मीर रगो आर्मी खाय टंनाय सीआरपीएफ खाय टंनाय एन आर्मी आसाम राइफल टीएसआर पुलिस ओमा दरने चिनि बरक जॉब खाय टंनाय रक आनो सपोर्ट खाय हरु अबनि बागैबो बेलेखेनु थैंक्स फुल रिवॉर्ड बर नजतनो अंका अबाहायकानि कुरुम टंदि लगिरि टंदि तै सुंनो जतन सपोर्ट मा खायनाय जरा कायसा सुं सबाव मा खाय अंकलाइसनाय ताबुं सिक्ला सिक्लि रनो तुयै ए जे रिटायरमेंट खायनाय रक नरक गाइड खायमा तुनाय जे गवर्नमेंट जॉब खाय रिटायर फायनाय रक सेंट्रल गवर्नमेंट नि होइते पुजी आर्मी होइते जे कोनो डिपार्टमेंट नि नर जतन लगिरिदि कारण चिनि त्रिपुराव सुंति प्रसारक चिनि जेकुनु मान थायरक माननानि हिनै चवा खायलायका दाबि खायलायका केन्तु हायनो हाय ठग गिजागै दं हायनो हाय ठग गिजागै दं केन्तु तावबो पाइजागैनो दंगो आबन हायकाय साइमांका हायकाय मिया चिनि आरसी गार्डनि सर रंजित देबर्मा एमएलए बो बिनि फेसबुक पोस्ट डाइरेक्ट साक्लायरिका जेता सुंमुं एसएमबी लो सुंनानि बागै बरेडि खायमानि अब फेसबुक जत लुकुरनो फुनुगरिका अब रिजेक्ट खाय रिजाका इलीगल इशुनो तुयै ति प्रसानि मानताय सकतायनो तुयै अब कि इंनाय दंगिया अब हायरा कोनो एसेम्बली रगो तैसाय मांगला अब तुय रिजेक्ट खायका अब रिजेक्ट खायनाय ताबो साबो सिनि बरंनि बिसिंगो दें दंखा नाकि बरंनि बरक फाटानि इलीगल लकटं टंफायनाय अर संस्थाल टंग बागै दावबायका साजाका अब सुं स्राय स्राय साइमान सुंनाय हाकि चिन्ता खायनारि अके बुकसं सुं तामनि बागै 75 बसरनि सालायै राजनीति थुमै दं अंका सिनि लीडर्स रगनो दालालि खायटं अर स्राय स्राय थांगा तावते बुकसं सिनि लीडर्स जतन नेता ताम सीपीएम हिंताम बीजेपी हिंताम आईपीएफटी हिन आम ताबुक तिप्रामता हिन बरक बो बक्सा पाइजागै टंगो आयंग नाननि फाइनाय बांग्लादेश नि जे प्रशासन ताल टंगमानि बरक नि कक बाय पाइजागै टंगो आबुनि बागैनि तिनि स्राय स्राय थांका एसेम्बली वो अब हाय कक सानानि रिजेक्ट सानानि रिजागलिया तामकाय सुं बरनि जुता हुनानि बरनि जुता सुलाकनानि बरनि याकुं तला टंगनानि अबसुक खाय टंगनानि सिमिनु सुंनो मजबुर खाय टनि रिका तामकाय चिनि लीडर्स रक किसा लीडर्स रक रांनि लोभ हाक थांगि थांनानि केन्तु सुं हाय पब्लिक नखाय दफा फेयकनाय दफा मोथांनाय नि सासावै सुंनो तिनि थुंसुगै टंखा गा जागाव सुं पब्लिक रक्सिमा बुजिनाय सुं आबनि बागुन आं तामनि सा बारबार पॉलिटिक्स नि यावै सुं लामाव मांकरसिनाय
जों जे पाब्लिक बुजिनाबलै आम जनता जे ताबक जों बुट रिनाय रक सिनि बुट बायसि बर तो राजा जावै फोटानि साइ इसी रुमो तंगो इसी गारिओ तंगोब्लै हाइके सुंनोसे सिनिलिया सुंनोसे थकुइ चाइ तंगकाइ सुं केबो बरम दिगि तंयावै सुं चिनि मानथाइनि बागै सुं थानसा खाइ चौबा मा अंखानाय सिनि चौबा केबोनि बिरुदिया सिनि अस्तित्व रखा सुं टिप्रासा रक साटक जाखा सुं माननान नांनाय अब त्रिपुरानि डीएम त्रिपुरानि चीफ मिनिस्टर त्रिपुरानि गवर्नमेंट सेक्रेटारि बरक फाइपानु उंया डायरेक्ट लिया गवर्नमेंट नि सेक्रेटारि तै आरोनि होम मिनिस्टर बरक खरनै फाइनान नांनाय डायरेक्ट त्रिपुरानि पब्लिक बुकुं बारा बाय ककमा सापायनाय लगे लगेनो और सामुनो सक्सेस खायासा सारा त्रिपुरा रूट ब्लक मानि बन्द मुथाक जागलाक अब हाइतुइ सुं जबा खायनानि नांनाय अबसुदो आनि मतामतया गोबांमा देश विदेश रगस जब खाइ तंनाय बाक्सा रिटायर फाइनाय बाक्सा आर्मी खाइ तंनाय इंडियन आर्मी खाइ तंनाय बीएसएफ खाइ तंनाय गोबांमा त्रिपुराओ गोबांमा डिपार्टमेंट नि रिटायर नायनाय र अब बर्तमान जब खाइ तंनाय र चाकरि कट खाइ तंनाय र नुकजानि मे एपानु बिसिं तिगे फोन खाइ कक सामानि कक रनन थानि सावो तेनर बबो हाइ मतामत तहकाइ तेबो आंबाय कांटेक्ट खाइदि बुसुजरा तिन रक सपोर्ट खाइ बुसुजरा तिन आम जनता पब्लिक रक आनि अकग्र सेमत तंग बा लगिरि नाइ नर कमेन्ट्स खाइदि ते फोन बु खाइदि आनि स्क्रिन फोन नम्बर रिनाइ नर फोन खाइयै कक साइमानु काम हामिया सुं बानचिनाने बानचिया सुं कि थुंजागै माने तंसिनाय नाकि बरनि मुसुं तुइ मांगदा सुं थुंजागै याकुं तलाव खाइ फुटबल हाइके थुंजागै तंसिनाय अब नरक कमसतनि मतामत द्रिदि ते लिडार्स नेतारक एबो काइसापनु कक सानाय कुरै ताबो नि गेट ट्रिपलेट देबो कक सानाय कुरै ताबो खनामानि आईटीपी रक जयन रिन खाइ तमनि बीजेपी रक जयन रिन खाइ तमु ति प्रसारनो सुदु अब मानताइ सकताइ रक किसा कुबां खाइ रिनानि मानताइ सकताइ तामो खुटुं रक नारिकेला रक तारा रक रबाट रक जामिल चारा रक थालिक चारा रक तै पुंटक मालमाता हिनाबनो अब बाइ ति प्रसारक मोथांजानाय दे yang ai नानि फाइमासाका फाइमान ब्रुं ब्रुं फाइ तमु बुनि देश जतन रुकलाइ जागै तमु घुसपैठिए हैं, अवैध रूप से रह रहे हैं, बिना वैध डॉक्यूमेंट के रह रहे हैं, उन सब के खिलाफ लगातार कार्यवाही हो रही है। आने वाले समय में और उसको सुव्यवस्थित ढंग से चलाने का काम करेंगे। बाहर के विदेशी लोग देश में आ जाएं और वो नकली और फर्जी डॉक्यूमेंट्स बनवा लें, उन डॉक्यूमेंट्स के आधार पर वो यहाँ के मूल नागरिक बन जाए तो एक तो मूल नागरिकों का हक छीने, अधिकार छीने, उनको मिलने वाली सुविधाएं छीने और बाद में जब कभी कोई घटना दुर्घटना घटित हो तो उस दुर्घटना में भारत के खिलाफ खड़े हो जाएं। इसलिए मैं समझता हूं भारत के गृह मंत्री जी ने, आदरणीय अमित शाह जी ने जो निर्देश दिए हैं कि लोग अपने अपने दस्तावेज दिखाएं और दस्तावेज नहीं दिखाएं तो उनको भारत छोड़ना पड़े। बुनि देश को सिकुरि किसे मिसास तो मना किसे मिसा पानसे रुखलाय जागै दं कैसिनि आरोले लाख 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 बुरुं बुरुं तीन दिक बांग्लादेश बुरुं बुरुं फाइ तंगुसे किरि जाबो केबो सारा गया जे सानाय हनै सं आसाय तंमानि सिनि टॉप हीरो आरसीगाट नि सर रंजित देबरमानि तंमानि बनो बहु मुठोब्रि खिका रिजेक्ट खाइरि खिका संतै साबना आसा सिनाय ताउटे बोसं आबो नरक पाब्लिक थानि नरक ठीक टंग हाकाय बिचार खायाकाय बुसंगो सं 3-4 मासनि पराय उफुनुगिरिनाय लीडार्स नेतारनो उफुनुगिरिनाय सं थिकना नांनाय अंशनो सासिनो ताउटे बोसं लिनो कुरिनि मानु सारा बारथा पतनो कुरिनि मानु नरक किसान आंदोलन नु नरखा सेम बहाय ना नांनाय बुखा कथुंना नांनाय तामकाय थुइनान न किरिया नांनाय तो मासा मांगनि थुइपान मानु दफानो फेवलाना नंगाय थुइनान नांनाय नरक कमेन्टस सावो थुइनानि दफानि बागै थुइरि मानु हंगाय आजागावनो थुइ मारिलायनाय थुइ बुरिना नांनाय ताउटे बोसं थुइरि आखाय सं दफानो फेवनान मानगलाक बुरी चुरा जतन मांखनाय आंगागि बुसावो ताव बुसावो बुरी रक 10 नि बांग्लादेश रनि यागनि शिकार खाजारि तंमानि काटिराने अबन कायसा मकसद सं हयतो कायसा सेपारेट स्टेट हयतो ओ त्रिपुराहानि जे बीडीसी बिटारन लीगल इमिग्रेंट्स रनो इमिडिएटली मारो खलायनाय सं जे समयो 1949 नो सिनि त्रिपुराहानो इंडिया बाय मार्च खायोय इंडिया बाय सं हाबैका आजरानि सिमि जे सेंसस रिपोर्ट तंमानि आरनि सेंसस रिपोर्ट नि जे तंमानि 41 नि सेंसस रिपोर्ट उंनि सिनाय ताउटे बुकसं आर अनुजायो सिनि बरक जे तंमानि आबनि सेफ सिक्युरिटी रिनानि को गवर्नमेंट आबो खाइदिथु हमसं नायु हाइकै सिनि सबातै मोथाक जागलाक मुसाइबो लामावन गेरलाय तंसनाय नांखाय बसर कायसा नांगै तंसितु आबो बबो हाइ वानसक नर कमेन्ट्स खाइदिनि तिनि भिडियो हमसं भिडियो लग रिगलाक मानना केबो कक सानाय कुरि सिनि लीडार्स नेता हिनि तंनाय रक भोट नानाय रक पारा पारा हबै कक कट सानाय रक मुख्यमंत्री जे कक सामानि आबनो केपानो रिप्लाय दिरागलिया केपानो सारागलिया तामखाय बरक नायो अरनि फातानि इलीगल बायनु बरक सासमाय टंगै तावै मारे किसिं खावै तेताम सासिनानि आंगाबो सालिया बरक नायो ति प्रसारक कमाय थांतो बरक खाय मना खायो बांजि थांगान नै करोड़पति हागाय दुबाइयाव फान नक थाङि मानियो आमेरिकायाव फान थाङि तङि मानियो बाहाय वानसका लीडार्स नेता रक
angke abo tabuk norok ni yago si taukte busong norok public ni yago se norok bizar khaidi angte mungsa salia taukte busong te o video no je mansak share khai jot to lokrono phungnan khaidi te norok joto na paithago asung sasino ham tong lisu to tongdi tini ni baga hanai joto no khulum pika